खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार बाथ्राफोर फोसावदों दे दा बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना गासिबो मिथिनो हायो जोंहा दा बावैसो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोननि थाखाय मा बाथ्राफोरखौ बिथाङा फोसावदों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाग्रोबाय दे दा बावैसो बड' जब निउस चेनेलनि फेसबुक पेजखौ बानायनाय जाबाय दा बिनिखायनो नोंथांमोना आरो दा बे भिडिअखौबो फेसबुक पेजावनो दायो नायदों जानांगौ दा बिनिखायनो नोंथांमोना बे बड' जब निउस चेनेलनि बे फेसबुक पेजखौ लाइक आरो फल'खौ नोंथांमोना खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो फेसबुक पेजावबो भिडिअखौ मोनबाय थानो हायो आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ आङो दायो इउटुबावबो आपल'ड खालामगोन दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना इउटुबाव भिडिअ नायबाय थायो नोंथांमोना इउटुबावथ' भिडिअखौ नुखाबाय थागोनखा आरो बेजों लोगोसेनो फेसबुकआवबो नोंथांमोना बेलेग-बेलेगखौ मोननो हागोन बेलेग-बेलेग भिडिअफोरखौ मोनबाय थानो हागोन आरो फेसबुक पेजाव दा बिनिखायनो फेसबुक पेजखौ नोंथांमोना लाइक खालामहैनो दाबाव आरो फल'खौ नोंथांमोना खालामहैथारबानो जाबाय आङो फेसबुक पेजनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना गासिबो लिंकआव थांनानै लाइक आरो फल' खालामहैदो आरो नोंथांमोना फेसबुकाव सार्च खालामबाबो नुनो मोनखागोन बड' जब निउस होननानै नोंथांमोना सार्च खालामबानो नुखागोन बे बड' जब निउसनि फेसबुक पेजखौ दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननि थाखाय मा फोसावथाय फोसावदों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोननि थाखाय दा बावैसो दिनै बारा गोबाव सम जायाखैनाय जोंहा 19 मिनिट सम जाबाय दा बे 19 मिनिट समाव बिथाङा मा फोसावदों दायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय आं बेहाय थुग्रोबाय गिबियावनो एसे मोजाङै खोन्थाहरनो थाखाय जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा आसामाव दायो बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन नै 3,62,786 सेल्फ हेल्प ग्रुप जोंहा दङ अब्ला नोंथांमोना साननानै नायदो गोगोम जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो दै आसामाव बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै मेम्बारा बेसेबां दंनो मेम्बारा नै जोंहा 40 लाखनि खाथियावनो दंखायो माने 39,59,423 मेम्बार दङ दै गोगोम बुरजा मानसियानो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार दा बेवहाय नोंथांमोना सानना नायदो सरकाराथ' दा नोंथांमोना 10,000 फैसाखौथ' सोनो थांगासिनो दङ दा गासिबो मानसिनो सोना हरनो सानदोंबाथाय फैसाखौ अब्ला सानना नायदो नोंथांमोना बेसेबां बुरजा सरकारा फैसा सोना हरनो नांगोन सासेयावनो 10,000 करि सोयोबा दा बिनिखायनो बिथांमोना गासिबो गिबियावनो एप्लिकेशनखौ नायग्रोजोबगोन दै नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे दाख्लै एप्लाइ खालामनाया बेखौ नोंथांमोननिखौ फुरा डिटेल्स बिथांमोना सेलेक्ट खालामगोन गिबियाव बिथांमोना प्रायरिटि लिस्टनि जोहै बिथांमोना फैसाखौ सोग्रोनो हागोन जानांगौ जेनेबा नोंथांनि बे सेल्फ हेल्प ग्रुपआ प्रायरिटि फार्स्टआव फैयोबा नोंथांमोना गिबि फैसाखौ मोनजेनगोन बेबादि जानो हागौ बिथांमोना इनस्टलमेन्ट बेसिसावबो फैसाखौ सोनो हागौ जेनेबा इनस्टलमेन्ट माने ओरै होन्दों आरो आङो बेखौ आं नोंथांमोननिसिम एसे मोजाङै खोन्थाहरनो सानदों गिबियावनो माखासे ग्रुपफोरखौ बिथांमोना सेलेक्ट खालामगोन बिनि उनावसो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना सोग्रोगोन बिनि उनाव आरो नेक्स्टआव बिथांमोना आरोबाव गुबुन माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना फैसाखौ सोगोन जानांगौ बेबादियैसो माने बिथांमोना फैसाखौ सोगोन आरो खेबसेनो माने आसामाव बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोर दङ नोंथांमोनानो खेबसेनो फैसाखौ सोना हरगोना बेथ' एसे जाथावना नङा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबोनो जाबाय बिनिफ्राय दाथ' जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपआथ' गोगोम बुरजाखा आरो मेम्बारफ्राबोथ' जोबोद बुरजा दा बेवहाय लाखपति दिदिस आरो खैजन जानो हाखो माने जायफोर 1 लाख फैसा खामायनो हाग्रा जाबाय बिथांमोना बेसेबां जाखो आसामाव नोंथांमोना नायनो हागोन नै 8.72 लाख 8 लाखनिबो बारा लाखपति दिदिस जानो हाबाय दे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा दायो 8 लाखनिबो बारा माबा जानो हाबाय दायो लाखपति दिदिस जानो हाबायानो दा गोगोम मानसियानो एसे जासाबबायानो माथो बोसोरसेयाव बिथांमोना माने 1 लाख रांखौ दायो खामायनो हायो दानिया फैदो आरोबाव बेसेबां मानसि आरो बेसेबां खामायनो हाबावो नोंथांमोना नायनो हागोन नै 34 लाखनिबो बारा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा बिथांमोना 65,000निबो बारा फैसा खामायो दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय 65,000निबो बारा बिथांमोना खामायनो हायो 34 लाखनिबो बारा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा बिथांमोना दायो 1 लाखखौ खामायनो हाथ'वाखै बोसोरसेयाव दायो बिथांमोना 65,000नि बारा जाहैबाय बिथांमोननि खामायनाया दा बिनिफ्राय आरो बेसेबां मानसिया लन लादों बेखौबो दा बावैसो बिथाङा आपडेटखौ हरदों नोंथांमोना नायनो हागोन गासै बेसेबां लननि फैसाखौ हरखोनो सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोरनो एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 10,660 कौटि फैसाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि लन हिसाबै फैसा हरनाय जाबायानो दा नोंथांमोना सानना नायदो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रानो माने लन लादों आरो दा बिनिफ्राय आरो बेसेबां मानसिफ्रा
ई-कमार्स साइटनि जोहै जेरै जोंहा माबा दङ एमाजन दङ फ्लिपकार्ट दङ आरो बायदिसिना जोंहा ई-कमार्स साइट दङ दा बिनि जोहैबो बे ई-कमार्स साइटफोरनि जोहैबो बिथांमोना गासै बेसेबां प्रडाक्टफोरखौ सेल खालामगोन नोंथांमोना नायनांगोन 18 लाखनिबो बारा प्रडाक्टफोरखौ बिथांमोना सल्ड खालामबाय माने सेल खालामबायनि ई-कमार्स साइटफोराव फेसबुकआवबोथ' दायो फाननो हायो इन्स्टाग्रामजोंबो फाननो हायो बेखौथ' नोंथांमोना दायो मिथिखायो जानांगौ जेरै जोंहा फ्लिपकार्टआथ' थाखाबाय एमाजनाव थाखाबाय आरो मिश' बायदिसिना जोंहा ई-कमार्स साइट बेफोरनि जोहै बिथांमोना गासै सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा एबा सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफ्रा 18 लाखनिबो बारा प्रडाक्टफोरखौ बिथांमोना सेल खालामबायनो दा नोंथांमोनाबो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बेबायदि सेल खालामना खालामा बेखौ नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय मालाय बेलेग सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गोबां आवगायथारबाय बिथांमोना बिजनेस खालामनो हाजोबनाय जाथारबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबाफोर खामानियाव एंगेज जागोन ना जायाखै एबा नोंथांमोननिया बेसेबां खामायनो हायो सेल्फ हेल्प ग्रुपआ दायो बेफोरनि बागै भिडिअखौ नोंथांमोना खोन्थाहरनो हायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनो दाबावदो आरो बेजों लोगोसेनो जोंहा बेखौथ' आपडेटखौ दाबावैसो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा हरदों नालाय जानो हागौ फैसा सोनायनि आपडेटखौबो गाबोन समफोरनि उनाव नोंथांमोना मिथिनो हागोन माला फैसाखौ सोमारगोन दा बेनिखायनो बेखौ बिथाङा दाबावैसो आपडेटखौ हरदों नालाय दा बेनिखायनो बिथाङाबो सानखांदोंदां थाबैनो फैसाखौ सोना हरगोन होननानै दा बेनिखायनो बे आपडेटखौ दायो बिथाङा हरग्रोदों जानांगौ आरो जिखियानो जाया मानो साननैसोनि उनाव नोंथांमोना मिथिनो हागोन नोंथांमोना फैसाखौ माला मोननो हागोन दा बेखिनियानोमोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम आरो फेसबुक पेजखौ नोंथांमोना गासिबो लाइक आरो फल' खालामनो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो बे नोंथांमोना इउटुबाव जायफोर दायो नायदों नोंथांमोना इउटुबावथ' भिडिअखौ मोनखाबायानो थागोनखा आरो फेसबुकाव नोंथांमोना माने बेलेग आरो भिडिअखौ मोननो हागोन आरो दा बेनिखायनो फेसबुक पेजखौ नोंथांमोना लाइक आरो फल' खालामनो दाबावथारदै फेसबुक पेजखौ आं नोंथांमोननि बे फेसबुक पेजनि लिंकखौ बड' जब निउस चेनेलनि बे फेसबुक पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै लाइक आरो फल' खालामहैबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों